चश्मा गोसोम गानाबा दाना भुटानाव हाबनो हालानो नियमा एसे आलादा सोलायबाय। जायफोरा चश्मा गाना गोसोम चश्मा गाना लाफानो थांगोन बिसोरना जरिमानाया आलादा जायो। आरो भुटाननि नियम नालाय मोनफा मोनफा नियम गोदान गोदान बानायबाय थायो। खारन भुटानाव सेंग्रा सिख्ला लानानै थांब्लाबो बेबो दाना आयेना आलादा। बिसोरना सानैनाबो चश्मा गोसोम थानांगौ जायो सेंग्रा सिख्ला थांब्लाबो। दा ओंखायनो जोङो सेंग्राफोर गोजा 20 जनसो चश्मा गोसोम गोसोम गाननानै थांनो नागिरदों। ओरैनोथ' जोंहा फैसा गैखाया नालाय जरिमानायाबो बारा जायो। ओंखायनो चश्मा गोसोम गानखादों दा भुटानाव हाबनो बिबो। नङाब्ला चश्मा गोसोम गानाबा हाबनो होआ। ओमफ्राय आरो दारियाबो बिदिनो जाथि जाथि जाखानांगौ जाहैदों। गन्थं गोलाव दारि जाथि नङाला गन्थं गोलावफोरखौबो दाना सोला जाहैबाय। दारि जाथि बेफोरखौसो सोखासै भुटानाव। ओंखायनो आंबो चश्मा गोसोमल' गानखाबाय। दिनैसो आंनि मोसौ बाथोनाव माबाखौ नायफैदों आं। आयु बिराद गोबावसैमोनलै बेखौ नायफैया। दिनैसो नुफैबाय। आं हरना दोनदोंमोन नालाय माबा मोसौ हान्जानि बहाय नायदो। आङो आवगोलो माबा हरनानै दोनदोंमोन बिमा बेनो बारायजोब्बाय। हानजा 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 माबा हरनानै दोनदोंमोन आं बिमा। दा बिनो नै बारायजोब्बाय। दा बर'दिन सफैबाय नालाय बिमा दामब्राखौ बारा लाखिया। गासिबो दामब्रि गोजासो। बावहाय गाइखेर जानांगौना बेफोरबायदि। बोरै जाखो? नै गुदु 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 ओरै फैलाय ओरै फैलाय नै बहा आथिङाव बिसिनायाव थां बिसिनायाव थां बिसिनायाव थां र'। ओइ बौ अयथासार दुस्थु बे मानसिया अयथासारखा। ओरै फै ओरै फै ओरै फै फैद' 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 ओइ आइदि ओरै देरफबजोबनानै दं साला फुंख्रुबनानै दं बे मानसिया। फुंख्रुबथारनानै दं। बहा बहा आथिं बारखोगासिनो साला। ओइ आसि अरबाथाय मोनबायलै नों मानजाया। मानैयालाय मा खालामदों? ओइ गोजांनानै सालाफोरा थानो हायाखै बिसोर। सान्दुङाव ओंखारदों। थ' फैद' फैद' ओरै फै फैद' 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 ओइ बा मासेया फुंख्रुबथारनानै दं साला। जानाया गोगोम जाथारोना बे। नै बावहाय मानै दङ। बा साला ओइ मानसि फिसाफोर मा गथ'फोर ओइ गथ'फोर जुलापि सिंग्रा खैला मैलायाव साफागुरिनिफ्राय खैला मैलायाव साहा लोंनो फैदों दिनैहाय। ओरैहाय बानायदों नै दामिसिन जायोना खैला मैला जुलापिबो मारिनोसै। मा जायाब्रा मिथ' मालानि हा दा हरदों
जाग्रोनि गामियाव फैनानै आइटेमजों आइटेम जोबनो थाङा नै आइटेमा बे मा आइटेमथाय आइटेमा बियो जाहैबाय 12 माहानि बिबु खर' गाथाव जादों माङाय जानो हागौ नोंबो आयु थारमाने जों सानैजों दिनैहाय मोनसे जायगायाव फैदोंमोन दालाङाव फैदोंमोन हाग्रामा दालाङाव फैबाय नालाय थ' माथो खालामनाय गिलास लाबोद' गिलास गैया माथो दै लोंनो बथलखौनो मानो होनांगौ सोरनि पारमिसन लाना बथल होखो हा आनन्द पारमिसन गैया मा गैया बथल होफैयो ना दै जोंहा लोंब्रा दै हा दै गाङा लोंना दा माबागोन बोरमा बेदर एडभान्स क्रिसमास ना जोंना होग्रोबायनो बोरमा खर' आथिं बिबु याम्मी होननाय मानि मा जायो गोथाव मानसिफोरा याम्मील' लिरना हरलायथियो मानो जे आं बुजियालै ना बुंनांगौ फाग्लाथ' नङा गोरों नालाय बेसेराफोर याम्मी होननानै लिरना हरलायो आंलाय आरो मा याम्मीलै सानलायदोंमोन जाग्रोनि बोरमा बिबु खर' आथिं साबसिथि ओमफ्राय बर'दिनावथ' आरो धामाका जाबावगोन बे मोनसेखौथ' खोन्थानो हानाय नङालै बे मोनसेयाबो दङ होनजागोन मोनसे प्रग्राम फिसा लाना फैदोंमोन ओमफ्राय आरो ओरैहाय गामियाव एसे न'आव हाबहैनोसैलै होननानै न'आव माने बिबोनांनि न'आव फैदों बिबोनांनाव फैबाय नालाय बोरमा बिबु मोनजाबाय जाग्रोनि बाय बाय आं फिसा